खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 फेब्रुआरि सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। जेरावखि थाङा गोब्राब जेंना सोमजिनो हागौ, गोबां खस्थ' सहायनांगोन। बृष राशि। गोजौ सोलोंथाइनि थाखाय सायख'जानो हागौ, गोसोआव गोजोननाय फैगोन। मिथुन राशि। थिनानै दोननाय रांखावरिया जोबस्रांनो हागौ, गोसो हमथानो नाजानांगोन। कर्कट राशि। नखरनि हाबाफारिया नोंथांनि सायाव गोहोम गोग्लैनो हागौ, बिबान रुजुननांगोन। सिंह राशि। समाजनि सुबुंजों नंखायै गाज्रि मुं सुजागोन, गोसोआव बायदि साननाय सोमजिगोन। कन्या राशि। गोसोनि जै जागोन, गावनि हास्थायनाया आबुं जानो हागौ। तुला राशि। गावनि रोंगौथिनि थाखाय बयजोंबो सनमान होजागोन, समाजाव मोजां मुं गोसारगोन। वृश्चिक राशि। मावनो लानाय खामानियाव बेरेखा सोमजिनो हागौ, आद्रा जानानै थागोन। धनु राशि। गिदिर जाब्रबथायनिफ्राय आनज्रायनो हायै जानो हागौ, दुखुजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। सोरनिबा फारसे नोजोर गोग्लैनो हागौ, गोसोआ उरां फारां जागोन। कुम्भ राशि। मुलाम्फा गोनां सान जागोन, रांखावरि आरजिनायाव जौगानो हागौ। मीन राशि। गोसोआव गिनाय सोमजिनो हागौ, गोजोनै थानो हानाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।